टिसि समष्टि हिसाबै जोङो दिनैसिम जेनफेरखायाखै बेनिखायनो बे बाराव जोंहा जिहेतु परिबेसा जोंनि फारसे बारा बारनानै फैबाय बेनिखायनो बांसिनै बे बाराव जोंनि शिवली महिलारी मेडामा भटखौ मोननानै देरहालांसिगोन। शिवली महिलारी जिंदाबाद नांगोलनि सावगारियाव भट हो जय बीपीएम ने जय बीपीएम ने दिनै जोंनि 3 नं क'क्राझार विधानसभा समष्टिनि आन्दोआव थानाय बिसमुरि इस्ट मालिगाव आरो बासबारि भद्रानपुर बे गामि ओनसोलनिफ्राय गासै 152 जन इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे भटारफोर रायजो राजाफोर बिपिएफ राजनैतिक हान्जायाव जयनिं जाफैदों। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावनायजों बिपिएफ राजनैतिक हान्जानि जानानै बरायनानै लाबाय। जों बयबो खौसे जानानै बिटिसिनि थामोनथा जौगाखांनाय आरो जोंनि इयुन जोलैखौ जेन' मोजां मोनसे स्थितियाव गालांनो हायो बिनि थाखाय खामानि मावनो जोङो खौसे जाबाय। जोंनि 3 नं क'क्राझार समष्टियाव शिवली महिलारिया बिजाथि हिसाबै दिखांजादों बिपिएफ राजनैतिक हान्जानिफ्राय। बिनि 100% देरहागोनाव जोंहा जेबो सन्देह गैया आरो बियो आसामनि गेजेरावनो हयथ' बे बाराव बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै देरहासिगोन आरो बिनि परिबेसा जाहैबाय जोङो लाथ्र'नो हायै जयनिं गुबुन गुबुन राजनैतिक हान्जानिफ्राय जोङो एप्लिकेसनफोरखौ मोनगासिनो दं। मानसिफ्रा जोंखौ खावलायगासिनो दङ नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफानानै सिनारिफोरखौ नायनो हागोन। केन्डिडेटनि प्रग्राम शेड्युल जोङो खालामजोब्बाय जेरावबो हाजार मानसिफ्रा खौसे जानानै जयनिं जाफैनायखौ जोङो नुनो मोनदों आरो मानसिफ्रा गासैबो बिपिएफ राजनैतिक हान्जाजोंनो लोगो थाफानानै जोंनि जौगाखांनायनि थाखाय जोंनि भबिष्यतखौ दाफुंनो थाखाय थियारि जानानै फैबाय आरो जोङो सानो बे बाराव जोंनि बिसायख'थियाव जे ईवीएम मेसिन जोङो इउज खालामो बे ईवीएमआ हयथ' लाथ्र'नोसो हानाय नंला जोंनि नांगोलनि सावगारियाव भट थुनायखौ। बिनिखायनो आङो खावलायदों जोंनि एडमिनिस्ट्रेशना जेन' रेडि जानानै थाखायो ईवीएम मेसिनफ्रा जेन' माबाफ्रा बटामफ्रा गाज्रि जायोब्ला जेन' अल्टारनेटिभ बेबस्थाया थाखायो बेखौबो आङो बिपिएफ राजनैतिक हान्जानि जानानै खावलायनानै दोनखाबाय। आङो दहायबो मेलनि गेजेराव बुंबाय थांनाय बिटिसि इलेक्सनावबो जोङो बेबायदि माखासे जयनिं मोनदोंमोन नाथाय थांनाय बिटिसि इलेक्सननि परिबेसा आलदामोन। बे समाव इउपिपिएलहा गावसोरानो सरकार दङमोन आरो सरकार थानायखायनो बिसोरो माखासे गोहो लानानै खामानि मावनो हादोंमोन। नाथाय बे बाराव जोंनि बिधानसभा बिसायख'थियाव परिबेसा आलदा जाबाय बेनिखायनो आरोबाव गुबुन राजनैतिक हान्जानि गोहोम जे थाबावगोन बिसमुरि इस्ट मालिगाव बासबारि महेन्द्रपुर बे एरियायाव जोङो सिगां भटखौ जेनाखैब्लाबो जोङो खम भट मोनदों आरो देबरगाव बिटिसि समष्टि हिसाबै जोङो दिनैसिम जेनफेरखायाखै बेनिखायनो बे बाराव जोंहा जिहेतु परिबेसा जोंनि फारसे बारा बारनानै फैबाय बेनिखायनो बांसिनै बे बाराव जोंनि शिवली महिलारी मेडामा भटखौ मोननानै देरहालांसिगोन। सरकारनि खामानिखौ मोजां मोनाखै दानि बे मोजां मोनबाय बिपिएफ हान्जानि हाग्रामा महिलानि सानाखौ जों मोजां मोनबाय। दा जों हाग्रामा महिलारि सारजोंनो जोङो थासिगोन जों सरकारनि माबा सिगांनियाव गैला जों दा बिपिएफ हान्जायावनो भर्ति जाबाय जों दा बेनो जोङो बासबारि इस्ट मालिगाव महनपुर बिसिडिसि सिङाव थानाय जों गामिया आंनि गामिया नै गोजोनपुरि गामि रबिस्वर मुसाहारि आंनि नामा। दा जोङो बिपिएफ हान्जायावनो हाबनाय जाबाय 152 जइन जाबाय जों बिपिएफ हान्जायाव।